खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिआर हा बिफान थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय साननैसो सिगांसो बिटिसि निफ्राय हानि मोनथायखौ लानानै मोनसे नटिफिकेसन ओंखारदोंमोन आरो बेनि बागै रोखायै खेंफोरथि होदों बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथांनि एबा बिटिसिनि बेफोरबायदि हानि मोनथाय थामहिनबा गोरखाफोरनो ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव हानि मोनथाय होनांगौनि जा नटिफिकेसन थामहिनबा गोरखाफोरा बिटिआर नि सिङाव हानि मोनथाय मोननांगौनि जाबायदि नटिफिकेसन ओंखारदोंमोन बेखौ लानानैनो दावराव देख्रेब बिथाङा माखासे खौरांनि गेजेरजों आथिखालनि बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि सायाव गोबां माने दान्थे बिदान्थि खालामदोंमोन आरो प्रमोद बर'नि दैदेननाय जा बिटिआर सरकार बेखौ लानानैबो गोबां माने बाथ्रा बुंदोंमोन दावराव देख्रेब बिथाङा आरो बेखौ लानानै दिनै गोख्रों फिन जाथाय होफिनदों बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा फोरमायदों दि बिटिसि निफ्राय जाबायदि नटिफिकेसन ओंखारदों जे गोरखा सार्टिफिकेटखौ लानानै बिटिआर नि सिङाव गोरखा कमिउनिटिनि सुबुंफोरा हानि फोरमान बिलाइ एबा हानि मोनथायखौ मोननांगौनि बाथ्रा बुंनायखौ लानानै रोखा फोरमायदों दि जुदि थांनाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक जोनोम जायैनि सिगां जुदि बिथांमोना बिटिआर नि सिङाव दं अब्लासो मोनगोन जुदि आरो नङाब्ला ट्राइबेल बेलेन्स ब्लक सोमजिखांनाय एबा दानायनि उनाव जुदि फैदोंब्ला बिथांमोना बे बिटिआर नि सिङाव जा ट्राइबेल बेलेन्स ब्लक दं बिथांमोना बेनिफ्राय हानि मोनथायखौ मोननो हाया होननानै बे समाव बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायो बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि गोरखाफोरनि एबा गोरखा कमिउनिटिफोरनो जे बिटिआर नि सिङाव हानि मोनथाय मोननांगौनि बाथ्रा जाबायदि ससियेल मिडिया आरो खौरांनि गेजेरजों बाथ्रा ओंखारदों बेखौ रोखा खालामदों आरो बिथाङा फोरमायदों दि ट्राइबेल बेलेन्स ब्लक दानायनि सिगां जुदि बिटिआर नि सिङाव गोरखा कमिउनिटिनि सुबुंफोरा दङब्ला एबा थादोंब्ला एबा थाफैदोंब्ला अब्ला बिथाङा बे हानि मोनथायखौ मोननो हागोन नाथाय बिनि उनाव फैदोंब्ला बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक जा बिटिआर नि सिङाव जाखिनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव दङ बिथांमोना एबा ट्राइबेल बेलेन्स ब्लक दानायनि उनाव जुदि फैदोंब्ला बिथांमोना बे बिटिआर नि सिङाव हानि मोनथायखौ मोननो हाया होननानै बे समाव रोखा फोरमायथिदों बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिटिआर हा बिफान थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दि गोरखा सार्टिफिकेटजों बिटिआर नि सिङाव थानाय जा हानि मोनथाय मोननांगौनि एबा सेटेलमेन्ट मोननांगौनि थाखाय बाथ्रा एबा बांसावनाय एबा ससियेल मिडिया आरो लोगोसे गोबां खौरांनि गेजेरजों दावराव देख्रेब बिथाङा बाथ्रा फोरमायदों बेखौ लानानै माबायदि खेंफोरथि होदों एबा फिन जाथाय होदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि जे गोरखाफोरा भारत सरकार आरो आसाम सरकारनिफ्रायनो ग्रेजुवेट सार्टिफिकेट मोनखानानै बिथांमोननो पार्टिकुलारलि माखासे थावनियाव हानि मोनथाय मोननायनि थाखाय राहा खालामनानै होदों। फारसेथिं 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जोंनि जा नैथि बर' एकर्ड बिटिएडि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों जोंनि बिटिसिआ ट्राइबेलफोरनि अनगा जेसेबां कमिउनिटिफोर दङ बिथांमोनखौ बनाफाइड सिटिजेन हिसाबै गनायना लानानै जायफ्रा बिटिसि क्रिएसन जानायनि सिगांनो बावहाय दंफैखायो बिथांमोन हानि मोनथाय होनायनि बाथ्राखौ रोखा लिरनाय दङ। दानिया मोनसे बाथ्राया रोखा जे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जा बिटिसि एकर्ड बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों बनाफाइड सिटिजेन हिसाबै मोनखानाय हानि मोनथायखौ बा जोंनि 6 शिड्युलनि जा रुल दङ बे रुलखौ दिनै जोंनि सरकारा गोरखाफोरनो गोरखा सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों हानि एलटमेन्ट आरो सेटेलमेन्टआव बाहायनो हागोन होननाया बे नङा जे बिटिसिनि कमप्लिट रुलखौ बियो बिथांमोना ब्रेक खालामनो हागोन। बावहाय जों मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन। बिटिसिनि सिङावहाय सोरबाया जुदि हानि मोनथाय नागिरदोंब्ला काउन्सिलनि सिङाव बियो बिटिसि क्रिएसननि सिगां जाथारनांगोन बनाफाइड सिटिजेन हिसाबै बियो गोरखायानो जा आदिबासियानो जा मुसलमानानो जा जेखि जाथि जनगोष्ठियानो जायाथों मानो बिथांमोना जुदि बनाफाइड सिटिजेनब्ला
बिथांमोना हानि मोनथायखौ मोनगोन। नाथाय बनाफाइड सिटिजेनबाबो काउन्सिलनि सिङाव थानाय 19टा बेलेन ब्लक, बे बेलेन ब्लकनि सिङाव बिथांमोना हानि मोनथायखौ मोना। मोनो जुदि बिथांमोना बेलेन ब्लक क्रिएशन जानायनि सिगांनो बै बेलेन ब्लक एरियायावहाय सिगांनिफ्रायनो रायजो जाबोबाय दङब्ला। दानिया जोङो मोनथाम बाथ्राखौ गोसोखांनांगोन जे काउन्सिलाव बिथांमोननो जों जुदि ग्रेजियारनिफ्राय गुरखा सार्टिफिकेटखौ होनाय जादोंब्लाबो गुरखा सार्टिफिकेटआ कमप्लिटलि बिथांमोननो डिफेन्सिभ होनो हाया। बे बिनि गेजेरजोंनो मैया दाखालिसो फैनाय मानसिफोरा गुरखा सार्टिफिकेट लानानै जोंनि गेजेराव हानि मोनथाय मोनगोन होननानै। नंखायनो सोरबाया एक्सक्लुडिं द ट्राइबेल कमिउनिटि, सोरबाया जुदि बिटिसि आवहाय हानि मोनथायखौ लानो नागिरदोंबा जोंनो मोनथाम बुस्थुखौ क्लियार होनांगोन। बिथाङा बिफोर द क्रिएशन अफ बिटिसि नि भारतीय सिटिजेन जाथारनांगोन। 2 नाम्बाराव बिफोर द क्रिएशन अफ बिटिसि भारतीय सिटिजेन हिसाबै बिथाङा बहुत रायजो जादोंब्लाबो बेलेन ब्लकआव आफ्टर द क्रिएशन अफ द बेलेन ब्लक बिथाङा हानि मोनथायखौ मालाबाबो मोननो हाया। थामथियाव बिथाङा इन्डियान सिटिजेन जाथारनांगोन बेस्ड अन द लेगेसि डाटा अफ इन्डियान सिटिजेनशिप। दा बे मोनथाम डकुमेन्ट्सखौ जाय बिथांमोना होनो हागोन, बावहाय गुरखायाल' नङा मुसलमानानो जा गासैबो नन ट्राइबेलफ्रानो बे बुस्थुखौ जोङो डकुमेन्ट्स हिसाबै साबमिट होथारनांगोन, होमब्लासो हानि मोनथायखौ मोननो हायो। खिन्थु नैबे गुरखा सार्टिफिकेटनि गेजेरजों हानि मोनथाय मोननो हायो होननाय रावा नंखाय राव। ट्राइबेल बेलेन ब्लकनि अनगायै गुबुन जायगानिफ्राय नोंथांमोननि नैबे जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबफैनाय माखासे आयेन बेरेखायै हाबफैनाय रायजो राजाखौ नोंथांमोना होखारहरा बा बिसेसकरि नैबे चिरां जिल्लानि मजाबारि ओनसोलाव इलिगेल इनफोर्समेन्ट खालामनाय बेफोर बाथ्राखौ लानानै बिथांमोना नोंनि सायाव बा बिटिआरफोरनि सायाव माखासे बाथ्रा मजाबारि ओनसोलनि जा हानि जेंना, बे हानि जेंनाया बिपिएफनि समनि जेंना। बिपिएफनि समावसो बिथांमोना बेवहाय इनक्ल'स जादों, जोंनि समाव इनक्ल'स जाया। आं दाना बिपिएफनि समाव इनक्ल'स जादों होननानै बिपिएफखौबो सोंखारिनो नागिराखै। कमप्लिट भारत आसामाव जेसेबां बेलेन ब्लक दङ, बे बेलेन ब्लकआ अलमस्ट माने 60-70% दिनै इनक्ल'स जाबाय नन ट्राइबेलफोरजों। आरो सेम कन्डिशनानो बिपिएफनि समाव मजाबारि एरियाया इनक्ल'स जादों। दाना मोनसे खोथाया जादों बिथांमोन सोर होनदोंमोनलाय दावराव देख्रेब बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों, दावराव देख्रेब बिथाङा गावनो बिपिएफनि एडभाइजार आरो बिपिएफनि समाव बिथाङा बे खामानिखौ मावसेयावबो गावसोरनो पलिसि खालामनानै भट बेंक हिसाबै बाहायनो थाखाय बे फाइलखौ खेबथाम आप एन्ड डाउन गोजौनिफ्राय गाहायसिम लांलाय लाबोलाय खालामबाय थानानै गावसोर 70 बोसोरखौ हगारदों। खिन्थु जोंनि सरकारा मानो गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नैबे मजाबारि बेलेन ब्लक एरियानि जा हा, बे हाखौ अकुपाय खालामना थानाय जोंनि मुसलमान माइनरिटि भाइफोरजों जों दिनै सावरायगासिनो दङ। जों बिथांमोननो होनदों आयेनाथ नों बेलेन ब्लकआवहाय नन ट्राइबेला आफ्टर द क्रिएशन अफ द बेलेन ब्लक हानि मोनथायखौ मोननो हाया। गतिके नोंथांमोना भुलाव बेवहाय हाबखांबाय हिसाबै बे हाखौ हगारनायनि बेबस्था लानांगौ। जों सावरायबाय दङ। सावरायनायनि गेजेरजों दा बिथांमोना हाखौ हगारनानै थांनो राजि। खिन्थु जेराव बिथांमोना बिटिसि एकर्डनि रुल बायदियै बनाफाइड सिटिजेन, जोंनि बिटिसिनि नागरिक जाबाय, गतिके बिथांमोनखौ जोङो सैमा अमा बायदि हरनो हाया। जायनि जाहोनाव बिथांमोनखौ दोननो थाखाय आउटसाइड बेलेन ब्लक जेनेरेल एरियायावहाय सरकारि लेन्डआवहाय माबा मोनसे होनायनि हा एसे होनानै न' लुना थानो हानायनि बेबस्थानि गेजेरजों जोङो होनो थाखाय राहा लागासिनो दङ। आरो बेखौ जोंनि मजाबारि एरियानि मुसलमान माइनरिटि भाइफ्रा दिनै राजि जाबाय। जोङो इभिक्सन खालामालासेनो जेरावहाय जों बे खामानिखौ जोङो समस्याखौ समाधान खालामनो नागिरदों। खिन्थु बिपिएफआ मानो इभिक्सन बाथ्रा रायलायदों बेखौ जों बुंनो हाया। खिन्थु मजाबारिनि जा इसु, बे इसुखौ बिपिएफआ समाधान खालामनो हायाखै, जों समाधान खालामनो थांगासिनो।